नाय माबा जोंनि बिखुनजो आंखौ बुखांबाय आगोलावबो बिहावाबो आंखौ बुदों दा थैलांबाय थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि भिडिअआ मा टपिक जागोन नोंथांमोना निस्सय मिथिखागोन दै लोगोफोर दिनै जोंहा फेसबुकाव एसे माने शेयार खालामलायनायनि थ्रुयै बे भिडिअखौ आं मोननाय जादों आरोना लोगोफोर बेनि बिखौ फंसे बाथ्रा सावरायगोन दै दा जोंहा सोलिबाय थानायाथ' डेन्जार जाखानानै दं आजिखालिनि दिनाव आरो लोगोसे दा न'खर संसार जानायनि बेलायाव माबोरै जायो नङा होमबा लोगोफोर थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ जोंहा नैबे आं नामखौ मुंखौ बुंलायथ'लिया जोंहा नैबे बिनानाव जेनेबा बिनानावखौ माने बिखुनजोआ बुदों होनना बुंदों आरो लोगोफोर बिखुनजोआबो सिगां खनसेयाव बुखांबाय जाहैदों आरो दै बिनि उनावबो माने बिहावाबो बुयोमोन जाहैदों आरोना बिहाव बुखांनानै थैलांबाय जाहैदों आरोना लोगोफोर दा बिनि बिखय माने बै न'खरा माने ओरैबायदि बेले बेजे जानानै दं जेरै हमनानै ला नैबेयो माने भिडिअआ शेयार खालामनायनि थ्रुयैसो मोननाय जादों आरोना लोगोफोर बे भिडिअआ शेयारबो जादों आरो लोगोसे भिउबो फैदों लोगोसे लाइक कमेन्टबो फैदों लोगोसे जों दा मा बुंनो हागोन नङा होमबा लोगोफोर कमेन्टनि थ्रुयैबोथ' जोङो जायबायदि बिखुनजोआ बिहामजोखौ बुदों नङा होमबा लोगोफोर दा बिखुनजोनि जाना बुंनो ना बिहामजोनि जाना बुंनो नङा होमबा लोगोफोर निजिनो मानसि निजिनो बर'नि फिसा नङा होमबा लोगोफोर जों निजिनो एखे थै नङा होमबा लोगोफोर आं बेखौसो बुंनो सानोखि बै न'खरा बा जेनेबा सोरनिबा गामिफोराव सोरनिबा न'खराव बेबायदि गुलुं गुजुं जादोंब्ला बे भिडिअखौ नायनानै एसेबाबो माने बुजिगोनखौ माने हेल्पफुल जागोनखौ माने आङो मिजिंथिनानै थाबाय लोगोफोर जायनि न'खराव जिबायदि माने बिखुनजोआ माने बिहामजोखौ बुबाय थायो होनना बुंदों लोगोसेयै खामानि दामानि मावाब्ला एसेला बुङो खोमा जायनोबो हागौ लोगोसेयै बिनि अनगायै मानसि एसे माने प्रेगनेन्टबो दं आरोना लोगोफोर डिलिभारि नोंथाङा ससेखिलि भिडिअखौ नायना लाग्रो बाबो सान्थि गैया नै सानफ्रामबो मेगनाव मोदै खुगायाव खुदै नै लोगोफोर नै सानफ्रामबो फिसाखौ बुंबा नै माबायदि दावराव जायो फिसाखौसो बुंदोंमोन आं गावहासो नांजाबाय नै ओरै देहा गाज्रि ओरै आथिंनि गाराय माखौ सहायथ'नो आं नै माबायदि दावराव जायो जोंनि न'खराव फिसाइबो बेनो बिखुनजोबो बेनो सान्थि गैया आं हाबा जाफैजेननायनिफ्राय बे न'खराव सान्थि गैया आङो मालायबा खारखांसिगौसो आं थैजासिम बे न'खराव सान्थि जायाथ' नाय माबायदि जोंनि बिखुनजोआ आंखौ बुखांबाय आगोलावबो बिहावाबो आंखौ बुदों दा थैलांबाय बिखुनजोआबो आंखौ बुखांबाय लोगोफोर नोंथांमोना ससेखिलि भिडिअखौ नायनानै मिथिखाबाय जानो हागौ लोगोसेयै नैबे भिडिअनि थ्रुआनो जाहैबाय लोगोफोर बिहाव बिखुनजो माने बिहामजो गुनु गोनां नांलाय खमलाय जाबाय थानायनि बेलायाव जादों आरोना लोगोफोर बुलाय खुलायबो माने जाबाय थायो होनना बुंदों माने बिखुनजोआ माने बिहामजोखौ बुबाय थायो होनना बुंदों लोगोसे बेफोरबायदि जानो नाङा संसार जानायनि बेलायाव समनिबो न'खराव माने जायो जाया नङा जायो समनि न'खरावबो जाखायो दै रावनिबो न'खराव जाया होनना बुंनो हाया बिखुनजोजों बिहामजोजों सोरबा बिखुनजोजों बिहावजों सोरबा बिहामजोजों बिखुनजोजों ओरै माने उल्था पुल्था नांलाय खमलाय सोरबा बिबनांदोंनो सोरबा फंबायफोरजों बेफोरबायदि माने गुनु गोनां समनि न'खराव एसेबाबो माने खुरुखम थाखागोन आरो बेखौ एकदम राइट बाथ्रा बुंनो हायो लोगोसे आं बेखौनो बुंनो सानोखि जोङो मालायनि फिसाखौ लाबबाय नङा होमबा लोगोफोर जोंबो सानसे समाव फिसा हिन्जाव खांदों नालाय जोंबो सानसे समाव बिहामजो मोनगोन बा आंबो फिसाजों सोरबा बिलाइ हरनांगोन नङा होमबा लोगोफोर आं गेजेरनि जानासो बुंगोन आं बेखौनो बुंगोनखि बिहामजोखौ लाबबाय जेला नोंनिनो फिसा जाबाय हा बिहामजोखौ लाबबाय जेला नोंनि फिसा जाबाय जेनेबा नोंनिनो फिसा असे रखम सानना लादो नोंबोथ' बेलेग मानसिनो बा बेलेग बिजामादैनि फिसाजो बिलाइ हरदों नङा होमबा लोगोफोर फाला बदलसो जायो आरो बिनिखायनो माने अनलाइना जानो नांगौ बै समाव हमनानै ला बिहावाबो बुबाय थायोमोन होनना बुंदों बिहावाबो दा जिउ खोमाना लाबाय जेनेबा जिउ खोमाना लालाय माने थैबाय होनना बुंदों आरो जेनेबा भिडिअनि थ्रुयै लोगोसे दा बिखुनजोआबो माने बिहामजोखौ बुबाय थायो होनना बुंदों लोगोसे डिलिभारि आरो हौवायाबोथ' हिन्जावनो बिमानि फारसे जाना बुंगोन ना हिन्जावनि फारसे जाना बुंगोन होननानै होस्रिखावनायखौ नुनो मोन्दों आरो लोगोफोर लोगोसे आं बेखौनो बुंगोनखि संसार जानाय बेलायाव सब बिदिनो जाबाय थाखायो बेनिखायनो बेफोरबायदि माने दावराव दावसि गुलुं गुजुं जानो नाङा जिथिया बिहामजोआ जेनेबा प्रेगनेन्ट दङबा डिलिभारि बा एसे एला खामानिखौ थोरसि लथा सुनाय बा ओंखाम संनाय होनायखौ माने एसे मावफाना होखानांगौआ जोंनि न'खरनि संसार जानाय कर्तब्यआव जाखायो बेनिखायनो माने बेफोरबायदि गुनु गानांखौ मोनसा मोनसि नेरलायबाय थानाय नेवसिलायबाय थानाय खोथाफोरखौ माने साननो नाङा ज्राब दोन समाजनि थाखाय समाजनि बायदि मोजां खामानि मावलां संसार जानाय बायदि संसार जालांबानो जाबाय लोगोफोर बेफोरबायदि माने गुनु गाना जाबाय थायोब्ला गामिनि थाखायबो एसे थासारिया गाज्रि जालांनो हमो लोगोसेयै जिखुनु इयुन जोलै रिसनफ्राबो उन्दै उन्दै समाव हाबा जानायफ्राबो बेफोरबायदि माने सिखायनो सोलोंनो एसे माने माबा मोनो गाज्रि सुबिदा मोनलाङो बेनिखायनो माने बेफोरबायदि हुदाखौ गारलांनांगौ लोगोसे जेरै बिखुनजोखौ आइ बुंनांगौ बिहावखौ जेनेबा बिफा सोमोन्दो लानांगौ हौवाखौ मोजां सोमोन्दो लानांगौ बिबोनांफोरखौ मोजां सोमोन्दो लानांगौ बेफोरबायदिनो माने न'खर संसार मोजां दानानै जालांनांगौ आरो लोगोफोरना नों हायाबा आं हायाबा नों बेफोरबायदिसो माने जों फाला बदलसो मोनजायो
बेनिखायनो आं बै न'खरखौ बुङो माने बेफोरबायदि माने बेले बेजे माने नांलाय खमलाय दावराव दावसि खालामबाय थानो नाङा माने समाजनि थाखाय एसे आनबेरेखा जायो लोगोसे गामि संसार जानाय हिसाबै एसे लासिं सिं जायो बेनिखायनो माने बेफोरबायदि भिडिअ बानायनायखौ माने ससियेल मिडियाआव माने आपल'ड खालामनाङा लोगोसे शेयार खालामनाङा लोगोसे नायग्रा बिथांमोनाबो एसे दुखु मोनो बिनि गेजेराव कमेन्ट हरनोबो सोरखौ रायनो सोरखौ मानो निजिनो मानसि निजिनो थैनि गोजा मानसि नङा होमबा लोगोफोर बेनिखायनो एसे उसुबिदा जायो बेफोरबायदि भिडिअफोरखौबो शेयार खालामनाङा आं बेखौनो बुंनानै एसे दोनथ'नाय जासिगोन आलो गोजोनै मोजां संसार जाना थाबानो जाबाय गासैबो थांना थानोसो जों संसाराव बुहुमाव जोनोम लादों नङा होमबा लोगोफोर बिनि थाखायनो आङो गासैबो आंनि बुंनायखौ माने गोरोन्थि जादों आंखौ निसय बर' हारिनि फिसा होननानै गोरोन्थि थाखाय निमाहा होगोनखौ आं मिजिंथिनाय थाबाय लोगोफोर दिनै भिडिअ गेसआव मोनसे लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों